अरे बाप रे बाप, तुम क्या मिला क्या नहीं मिला, सब कुछ मिला है केमिला रानी बाइसो गाखोनानै दैयाव हाबनाय नावनि दैखौ सारग्रा आरो पार्टिखौ बोखांग्रा बिसोरसो अरिजिनेल। बेलासि समखाय नै न' खाथिनि बे दुब्लि नाहरैहाय नै न'आ दा नै बे दुब्लियाव भिडिअ बानायनो आरोखि। दा जिखुनु हक जाया मानो फैबाय थानाय जे इलेक्सनाव सोरबा व्यक्तिया गावनि जे हारिखौ नायालासिनो गावनि जौगानाय, गावनि लाबालाब, गावनि जानाय थाखा फैसा बेखौ नायनानै पलिटिकेलाव लोब्बा लायो नङा होमबा? जोंफोर बा दस्रा मानसियाबो जेन हारिखौ नायनानैसो बा जोंनि बर'नि डेभेलपिंखौ नायनानैसो दा बर' जाथिनि थाखाय दा खोथा बाथ्रा जे बर'खौ सोरबा बुङोब्ला बेयाव खोथा एसे जे जाथिखौ जे गोजौ दिखांनो थाखाय जे बर'नि सोरबा हेंथा बुङोब्ला बैफोरबायदि दैदेनगिरिखौसो जोंनो नांगौ नङा होमबा? दा गरजन मोसाहारि सारआ मा खोथा बुंदों खोनासंनानै ला। माखासे खोथाया क्लियारैनो बायदि मोनदां। सियावनो एबार 15टा सिट जेहेतु दङ माबायदि गेलेगोन सानो? 15टा सिटआव दासिमबोथ' जोंहा आगुनि बिटिसि सिएम प्रमद बर' बिथाङा होनबाय थादों जे 15टायाव जोङो 15टाबो गेलेगोन आरो बोरैबि बख'आव जुदि लाहार फाहारा थिग जायोबा जोङो बख'आवबो होनो बियन्ड बिटिआर बे प्रसेसटायावबो दंबाय थायो। जोङो बख'आव डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो दाना होखाबाय। बे हिसाबै 15टाया सियरथार आरो खोथा बाथ्रा आरो लाहार फाहारा मिलायोबा जोङो बख'आवबो होगोन। दा 15टायाव जोङो केन्डिडेटफोरखौ होथ'वाखैब्लाबो फ्राय मोनफ्रोमबो समस्थियाव सानै साथाम साब्रै साबा बेबायदि केन्डिडेटफ्रा रेडि दंखायो। बे हिसाबै जोंहा प्रब्लेम गैया। बेस्ट अफ द बेस्ट केन्डिडेट जोंनि लाइमोनफोर लुबैनाय केन्डिडेट, रायजो राजा लुबैनाय केन्डिडेटखौ जोङो होगोन आरो जोङो मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लादों बिपिएफनि बायदि जोङो सासे इएमआनो एमएलएबो जानांगौ, सासे एमएलएआनो इएमबो जानांगौ। जोङो थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जि भुल मावदों जों बेखौ रिपिट खालामा। एखे फ्रेश सिटिं एमएलएफोर आरो बिनिफ्राय जायफ्रा जेबो माबा एमपि बिबान गैया, माबा माबि बिबान गैया, जों बिसोरखौ एबारनि बिधान सभायाव केन्डिडेट हिसाबै फाथिनो नाजादों। बियो नर्मेलि पलिटिक्सआव जायो। मोनफ्रोमबो पार्टियाव मोननै रोखोमनि मानसि थायो। मोनसेया जाहैबाय हार्डकर पार्टी सेन्टिमेन्ट, पार्टी आइडिय'लजि, पार्टी सानस्रिजों सोलिग्रा। दा बिथांमोनहा दुरबल जायाखै। आरो मोनसे ग्रुपआ जाहैबाय गभर्नमेन्टखौ नायनानै फैग्रा, बे आसे फासे थाफाग्रा। दा बिथांमोनहा गभर्नमेन्ट गैयैखाय दा मा मोनबावगोन मा मोनबावा बे 5 बोसोराव जोङो राननानै थासिगोन नामा बेफोरखौ साननानै बिथांमोनहा सिन्था खालामदों। खिन्थु मोनसे खोथाया बेनो, आङो बिथांमोनखौ बुंनो सानदों पलिटिक्सआव फैयोब्ला गावबागाव चइस थायो आरो बे चइसआ जुदि बिथांमोननिबा बिथांमोना कभेनेन्टखौबो होनांगोन। खारन गणतन्त्र गभर्नमेन्टआव भारत बायदि गणतान्त्रिक कान्ट्रियाव रावबो पारमानेन्ट नङा। नोङो आमेरिकानि खोथाखौनो होनो दिनै डनाल्ड ट्राम्पआ जिबायदि हाइ स्पिरिट एखे आपफ्रन्ट बयजोंबो मोजां मोनजानाय, एबस्टिन फाइल फैनाय लोगो लोगो खनसेनो लोहो लोरबां दिनै एनि टाइम बिथाङा बाग्रायजानोबो हागौ। दा थिग बेबायदिनो जोंहा मामानि खोथाखौनो बुङो। दिनै खोनादों जे कंग्रेसआ एबाराव राहुल गान्धीया केम्प खालामनो थाफैगोन, बाहायनो संनानै जाफैगोन, बाहायनो दुगैगोन लोंफागोन, बाहायनो गिदिंगोन। दा राहुल गान्धी प्रियंका बिब' फंबाय जुदि आसामाव फैनांगौबा बे माइनरिटिफ्रा हरलाब हरथाब लुङि बिरलायजासे सारि बिरलायजासे कंग्रेसजों खारफागोन। अब्ला मामानि दोहौआ माबायदि जागोन? दा बेखायनो मामायानो जाथों सोरबा हाग्रामायानो जाथों गणतान्त्रिक गभर्नमेन्टआव रावबो पारमानेन्ट नङा। दा बेखायनो आं इउपिपिएलनि सोरबाया लोरबां जादोंबा बेखौ सानजानो लुबैदों जे गाबोन समफोर इउपिपिएलआ फैफिनगोन 100% गेरेन्टि, गाबोन समफोर हाग्रामाया बेलथायफिनगोन 100% गेरेन्टि। दा बेखायनो नैबेफोरबायदि सानस्रिखौ लानानै गोग्गो सानस्रिखौ लानानै जुदि थायोबा जोङो इउपिपिएलआवनो जा बिपिआवनो जा जोङो मेंनाय नङा। गावबागाव पार्टी, गावबागाव कनसेप्ट, गावबागाव पार्टी, गावबागाव आइडिय'लजि आरो फिल'सफिखौ जोङो दोननानै आवगायबाय थादों। दा बियो साननैसो बे नुजादों, खिन्थु लासै लासै नैबे सप्तानि गेजेरावनो बे मेंनाय आरो बानाया खारगोन होननानै आङो सानदों। ओरैबायदि रायजोनि गेजेराव बिपिएफआ दायो एनडिए एलायन्सआव हाबबाय, गुबुन फारसेजों इउपिपिएलआबो आवगायनिफ्रायनो दंखायो। दा बे एलायन्सखौ बोरै लाखिगोन इउपिपिएलआ? एलायन्सखौ लाखियैयाथ' बे एनडिएनिसो खोथा।
जोंथ' एलायेन्सआ थाथारनांगौ होननानै बारा फाजायाखै प्रमद बर' बिथाङा होनबायसो एक्लासोल' नीतिजों जोंनि मोनफ्रोमबो CWCनि मिटिंफ्राव जों बेखौनो रायलायदों जे जोंना वार्कारफ्रा नांगौ जायोब्ला बिपिनिफ्राय एंगारदो बिजेपिनिफ्राय ओंखारबोदोसो होनबाय थादों 100आव 90%आ बुंदों जे बिजेपिनिफ्राय ओंखारबोदो बिसोरो गाद्दारि बिसोरो थगायो होननानै बुंबाय थादों खिन्थु बिजेपिया जोंखौ हगारा हमथाबाय थायो प्रमद बर'खौ एखमबा माबा हम मिनिस्टार अमित शाह लेंहरलाय प्रमद बर'खौ एखमबा सोरबा आरएसएसनि लिडार लेंहरलाय सोरबा उमुक लिडार लेंहरनानै दोनबाय थादों जे रथ' माबा मोनसे गेमा जागोन जोंनाथ' नीतिया क्लियार 15था माबा कनस्टिटुयेन्सियाव इउपिपिएलआ एक्लासोल' नीतिजों दंबाय थायो आरो जों बेखौ मावबाय थादों जोङो थाङाखै एनडिएजों एलायेन्स जानांगौ होननानै सोरजोंबा एलायेन्स जानांगौ होननानै बिथांमोनासो जोंखौ होनबाय थादों गले हमथा दा बेयो जोंनि थाखाय गोब्राब बाथ्रा नङा जायखिजाया समाव ओंखारबोनायनि समाव जायखिजाया समावनो नै माबाया 19आवनो लास्ट नङा होमबा एसेम्ब्लिया 19आव लास्ट ओइदिनखालिनो नायदो जोंनि एमएलएफोरा मा होननाय स्टार्ट खालामगोन जुदि एलायेन्सआ मोजां थायोबा जों लुबैनाय बायदि जों हास्थायनाय बायदि जायोब्ला बे थाबाया नङाबा जों गोसो खुसि रायजो राजाखौ लानानै जोङो एनडिए एलायेन्सनिफ्राय ओंखारनानै एबाराव बिसायख'थिखौ फेरफाथिगोन आरो दा खोथाया ओरै जादों जे एलायेन्सखौ लुबैदों खिन्थु मासेखौ नोंथांमोना हगारनो नागिराखै ना बे एलायेन्स जाया जोङो इउपिपिएलआ दिनैनि थारिखआव 7था एमएलए दङ नङा होमबा जोंहा 2 एमपि दङ 7 जन मानि एमसिएलएफोर दङ जोंलाय मानो ओरैनो माने गराय गांसो हादलाबायनांगौ जोङो फाग्ला बे एलायेन्सनि खुनु नीतियानो गैया जोङो मेक्सिमाम जोङो 6थासिम भटखौ लुबैदों मिनिमाम मोनबानि गाहायाव जों थाथ'वा आरो बेनि गेजेराव जोंनो मिनिस्टार होनांगोन बेनि गेजेराव जोंनो माबायावहाय रायजो सभानिफ्राय बा जेखि जानिफ्राय जोङो हजोंहाय इउनियन मिनिस्ट्रि होनांगोन दा बेफोरबायदि कन्डिशनावसो इउपिपिएलआ मानिगोन नङाबा हम एकला चलेगा जरुर पड़ेगा तो वी आर रेडी टू गो एलोन बाय आवरसेल्फ सिंनि खोथायाव ओरैबायदिबो ओंखारगासिनो दङ सरसा जागासिनो दङ इउपिपिएलआ इन्डियाजों माने राहुल गान्धीजों माखासे सर्त खोथा सावरायगासिनो दङ ना बेयो नांगौ जायोब्ला हाग्रामा बिथाङानो होनो आमी बिटिसिर आঞ্চলিক दल है जी सरकार हबो थारलागरना आमी थाकिबो दा बावहाय जोंनि थाखाय बिजेपिया साबसिन कंग्रेसआ साबसिन बिदि नङा जाया गभर्नमेन्ट फैयो जों बेजोंनो बुजा जानानै मदद होनानै जोङो किंमेकार जागोन इट कुड बी एनिबडी कंग्रेसबो जानो हागौ इन्डियाबो जानो हागौ एनडिएबो जानो हागौ जायहा जोंजों सुबिदा बायदि जायो जों बेजों थागोन 100% क्लियार दायो ओरैबायदि नुगासिनो दङ सिट जानायनि उनाव बा 100 जौखोन्दो बिथांमोना देरहानायनि उनाव बिपिएफखौ खोब सापर्ट होनायखौ नुनो मोनो रायजो आं दहाय होनखादोंना मोननै रोखोमनि रायजो राजा थायो माखासे रायजो राजाफ्रा एखेबारे फागुन बारनि जिगाब उरायलाबायनायफोरनि उरायफायो जायजों गभर्नमेन्ट जायो बेजोंनो खारफायो थाइसे थाइनै मोनगोन बायदिसिना खामानि मोनगोन बावहाय बे दोहौआ जाफाखायो आरो जायहा खैफोदनि समाव नाव गोबायाव गाखोनानै दैयाव हाबनाय नावनि दैखौ सारग्रा आरो पार्टिखौ बोखांग्रा बिसोरसो अरिजिनेल पार्टि जायो आं होनो बिपिएफआ मा प्रब्लेम दङ 1 नाम्बार बिपिएफनि दानि जे केन्डिडेट लिस्टखौ नोंथांमोना नाय गसाइगाव मृत्युन्जय सोर सिटिं इएम उदालगुरियाव रिहन दैमारि सोर सिटिं इएम पर्बजरायाव केन्डिडेटआ सोर मनमुन ब्रह्म सोर सिटिं इएम दा बेनो बिपिएफनि नीतिया आं सिगाङावबो रायबाय थाखाजों जे नोंथांमोना बिएलटि महरै आन्दोलन खालामबोबाय डिभाइड आसाम 50-50 होनबोबाय हाजार जोंनि लाइमोनफ्रा जिउ गारनांबाय इएम जानायाल' इएम जाबाय थानो मोनगोन नामा इएम जानायानो एमएलए जानो मोनगोन नामा एमएलए जानायाल' एमएलए जाबाय थानो मोनो नामा एमपि जानायानो एमपि जानो थांबाय आं बे इउपिपिएल आरो बिपिएफनि खोथा फैया बाहाय आं मोननैखौबो रायदों खारन आंनि मथेबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो सुबिदा होनांगौ आरो मा सासे एमएलएआ सासे इएम बा एमसिएलएआ 10 बोसोरनि बारा पलिटिक्सआव आंनि मथे केन्डिडेट मोना दिनैनि थारिखआव आंनि डिजाइनजों सोलियोबा आङो रावनोबो खननैनि बारा टिकेट होनाय नङा खारन गोबां लाइमोनफोर दङ लेखा गोरों लाइमोन जायफ्रा साख्रि बाख्रिनि जेबो सानसां गैया आन्दोलन दङ बिसिनि बिमा बिफा बिदा फंबाय सोरबा बुख्रुबजादों गाथ्रोबजादों सोरबा जिनाहारि खालामजादों जों बिसोरखौबोथ' नायनांगोन दा माबा मनमुन ब्रह्म बिथाङा पर्बजरानि माबानिफ्राय फैनाय इएम बियो बेनो एमएलएखौ नांबावगौ एमएलए मोनखांनायनि उनाव आंनो एमपि नांगौ आरे बाबा नों आब' प्रमेलाखौनो नायदो नोङो आं गेलेलाहाय आं बुरिबायहाय नै बोथोर जानाय लोगो लोगो फिर जस जाफिनबाय अरे बाप रे बाप
तुम क्या मिला क्या नहीं मिला, सब कुछ मिला है प्रमिला रानी बाइदो, फिर भी बाप रे बाप पलिटिकल का संख्रि सरकारनि संख्रिखौ जाथारनांगौहाय लास होलाबावनांगौहाय होननानै नाजाबाय। बेबायदि जायो नामा नोङो? आन्दोलनकारि ग्रुपनिफ्राय उत्पन्न जानाय पार्टिफ्रा बेबायदि मालाबाबो जाया। नाय एबाराव दाखालि जे 6टा जनगोष्ठीनि एगेन्स्टै जेबायदि जेन जेड ग्रुप फैदों, बे जेन जेड लाइमोन यां ग्रुपफ्रा पार्टिखौ नायनाय नङा, केन्डिडेटखौ नायगोन। जायहा बिधानसभायाव एसेम्ब्लियाव थांनानै जाथिनि थाखाय हब्रानो हागोन, खैफोदाव गसंगोन। मैया दाखालि खैफोदाव सोर गसङा? सोरबा इउटिउबार, सोरबा हाउस वाइफ, बिथांमोनासो ज्राव ज्राव बुंदों, ज्राव ज्राव दोहौ लाबोदों। दा बेखौ नायोब्ला एबारनि बिधानसभायाव पार्टिखौ नायनाय नङा, बिथांमोना केन्डिडेटखौ नायगोन जे बिथांमोना हारिनि जानानै बुंनो हानाय नङा, हागोन ना हाया। दा बेखौ नायोबा बिपिएफआ एबार मेक्सिमाम 100आव 80% बिथांमोननि केन्डिडेटफ्रा गासिबो सिटिं इएम। दा बिसोरनो सोर भट होनो? ना बर'आनो भट होगोन, ना बांगालानो भट होगोन? आरो मुस्लिमाथ' बिथांमोनखौ बिजेपिजों दङ होनखादों। दा मुस्लिमनि भटआबो गैयाब्ला, बर'निबो भटआ गैयाबा सोरनि भटजों देरहागोन दे? आंनि मथेथ' बिपिएफआ बे बाराव मोनब्रैनि बारा देरहाया। क'क्राझाराव मोननै, चिराङावथ' गैखाया, बाक्सायाव मोनसे, उदालगुरियाव मोनसे, बेजोंनो बिथांमोना सन्थुष्ट जानांगोन। दा खोथायाथ' सैथोआनो नङा होमबा रायजोफोर? दा खोथाया ओरैबायदि, जोंनि माखासे जे थैनाय थांनाय, दा गोदो समाव जोंनि आइ आफायानोमोन बै समाव। दा पुलिसनि सिलाइ गुलि बा पुलिसफोरजों बै समाव मा होनो सिआरपिफ्रानो जोंनि जे गोबां ग्रासरुट लेभेल बायदिमोन आरो जोंनि गामिफ्रा। बे ग्रासरुट लेभेलाव हाबफैनानै पुलिस आर्मिफ्राथ' बै समाव बांसिन फैयामोन। सिआरपिफ्रा फैनानै जोंनि गामि सिंफ्राव बे दुलिफोरखौ थुग्रोमनानै जे फैसा खरसाफ्राव दंमोनब्लाबो बेबायदि लाङोमोन। दा बेफोरनिफ्राय फैनाय बेसेबांनाखि खस्थ' मोननाय मानसिफोर, गोरों गोरा जोंनि लाइमोन, दा जोंनि यां जेनेरेसनफ्राबो दंना, बिसोरखौ एसे गोरों मानसिफोरखौ जेन होयोब्ला मोजां आरो। दा जिखुनु हक सोरबा पलिटिकेलखौ लानानै गावनि केरियार, गावनि लाबा-लाबखौ लानानै गाज्रि मोननो हागौ। आं बांद्रायखिनिबो बुङा, जेन माखासे गरजन मोसाहारि बुंनायनियाबो थिगानो। खिन्थु बिपिएफ आरो इउपिपिएलआव गोबां दैदेनगिरिफ्रा दङ, गावनि लाबा-लाब, गावनि जे पावारखौ नायनानैल' बैबायदि दैदेनगिरिफ्रा गावखौ पावाराव थाजाबाय थानो लुगैयो। नाथाय जोंनि दा जेनेरेसन दा लाइमोनफ्रा फरायबोबाय थानायफ्रा बेसेबां मानि गोरों दंसै ना, बैफोरखौबो होयोब्ला मोजां आरोखि। दा जिखुनु हक जाया माने बिपिएफआवबाबो इउपिपिएलआवबो बेबायदि माखासे दैदेनगिरिफोर दङ। दा ओरैबायदि आं दा बुंनो सानो, जायफ्रा दैदेनगिरिफोर दङ जे माखासे गावनि प्रग्राम गानाय, मिथिं गानायफ्राव जेनो मोजां खोथा बेबायदि माखासे खोथा बुंनोसै, बा गावखौ पावाराव दोननायाव, बा भट जाय समाव मोजां खोथा, गोदै खोथा, सोरबा सिनायखौबा सोरबा जाम्बाखौबाबो सिनायजोबगोन। जेब्ला इलेक्सन देरहाखांबाय, जेब्ला जोबोद खस्थ' खामानिनि गेजेरजों मावबाय, इलेक्सनाव देरहाबाय, बैफोर मानसिफोरखौ, खस्थ' खालामग्रा मानसिखौ सिनाया। माखासे प्राइमारि लेभेलावबो बे दं। आं बेखौ बुंनो सानो डाइरेक्ट खोथा, दुबाव गाज्रि मोननाय मोजां मोननायनि खोथा गैया। दा इलेक्सन गाहैबाय, सोरबा इउपिपिएलआवनो जा बिपिएफआवनो जा, बेबायदि दैदेनगिरिफ्रा जे गावखौ जेन'बा बारा क्वालिफाइबाव गैया, जेन'बा पिअ पासफोर, जेफोर आं बेबायदि बुंबा बिए पासआनो एक्सुवेलि जोंनि दैदेनगिरिफ्राव खम। दा जोंनि जेनेरेसनफ्रा एमए पास दङ, जा बिएड पास दङ, अनेक नेट स्लेट पास दङ, बिएससिफोर पास दङ। बैफोरखौ खाबु होयोबा मोजां नामा होननानै आं सानो। दा जिखुनु हक बेबायदि जाया माने बैफोर माखासे दैदेनगिरिफोर जे मिथिं गानाय समाव खोथाया मोजां बुंबाय, माखासे गावनि जेब्ला न' सिङाव हाबबाय बा बबेयाव हाबबाय, बेफोर दैदेनगिरिफ्रा सोरबा बथल लानानै बा सोरबा माखासे गावनि जे थाफाग्राफोरखौ लानानै जे लोंनाय, बेबायदिया सर'आ दं दै बर'नि दैदेनगिरिफोरनाव। खिन्थु डाइरेक्ट स्पस्ट' खोथा बियो। रायजोफोर नोंथांमोनहासो मा सानो? आंनि बुंनायफ्राव जुदि गोरोन्थि जादोंबा खेमा खालाम, आङो बेखौनो खावलायनाय जाबाय। आरो जुदि जायफ्रा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय, आरो आंनि बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना फोरमायहरबानो